गिबि गिबियावनो दिनैनि नैबे जर'खा मोगा-मोगि हाबाफारियाव गासै नायगिरि नोंथांमोनखौ बरायबाय। नंगौ बे समाव जोंजों सासे नोंथांमोना बयबो सिनायखायो दानसोरां बसुमतारी जाय कक'आनि आबाद मावो बिथाङा जोंजों लोगोसे दङ। गिबियावनो नोंथांखौ बरायबाय। खुलुमबाय। दिनै जोङो बिथांजों कक'आ आबाद मावनायनि सायावहाय माखासे गोनांथार बाथ्राफोरखौ सावरायगोन आरो नोंथांमोननो मिथिहोनो नाजागोन। गिबि गिबियावनो जोङो बिथांनो मिथिनो लुबैगोन नोंथांनि आबुं सिनायथिखौ, नोंथाङा बबेनि आरो बहा थायो आरो बबे जायगायाव नोंथाङा बे आबादखौ बा बे खामानिखौ मावो? आंनि मुङा दानसोरां बसुमतारी। आं चिरां डिस्ट्रिक्टनि गामि बेंटल खुंगुरि होननो हागौ। नोंथाङा बेंटल खुंगुरि? औ, बेंटल खुंगुरि। गिबि गिबियाव जों मिथिनो लुबैगोन नोंथाङा जिथु बे कक'आ आबाद बेखौ मा साननानै बा माबोरैहाय मावनो जागायजेनामोन बा मावनो लाजेनामोन? एक्सुवेलि उन्दैनिफ्रायनो आं माने फरायनायजों लोगोसे आबाद खालामनायाव इन्ट्रेस्टेडमोन। ओमफ्राय बेबायदिनो माने गय बागान गायनायाव होनो, माखासे बिफां लाइफां गायनायाव होन, माने इन्ट्रेस्टेडमोन आरो बेनिखायनो माने आं गय बागान खालामदों हिसाबैहाय, माने गय बागान एसे गायदों हिसाबैहाय बे गय बागानखौ खालामनायजों लोगोसे गय बागाननि सिङाव माबा मोनसे सोदेरनो हागोन नामा बेबायदि माने कनसेप्टै लानानैहाय माने माखासे इउटुबफ्रावहाय रिसार्च खालामनायजों लोगोसे माने बे कक'आ चक्लेटखौ आं गायनाय जादों आरो माने गय बागान सिङावथ' माने लांदां गयल' जानानै थाखायो नालाय, बिनि थाखायनो गय बागान सिङावहाय माबा मोनसे सोदेरनो हायोबा मोजांसिन जागोन नामा, माबा मोनसे इनकामसिन फैगोन नामा होननानै आं कक'आ चक्लेटखौ सेलेक्ट खालामनाय जादों आरो। मा समनिफ्राय जागायजेनदों? आं 2018निफ्रायनो जागायजेनदों आरो बेखौहाय गायजेननाया 2018निफ्राय दासिमाव बिदिनो जाबाय आरो गायनो। बिथाङा जोंनाव फोरमायबाय आरो जिथु बे कक'आ एक्सुवेलि बिनि जिथु आबादखौ माबोरै खालामो, फुलिफोरखौ बोरै खालामनाय जायो? फुलिखौ खालामो होनबा माने जोङो गोजाननिफ्राय लाबोनाय जायो। माखासे आंनाव दासिमबो मेचियर जायाखै, जा गायदों बियो बिदिनो बबेबा बिदिनो 4 बोसोर, बबेबा 3 बोसोर, बबेबा 2 बोसोर, बबेबा बिदिनो 6 बोसोर बिदिनो प्लास आरो ना। बेनि थाखायनो माने एसे मेचियर जानांगोन बिफाङा, माने 8 बोसोरनिफ्राय फुलि बानाय जायो। माने होनोबा बिफां गोरानि फुलियासो मोजां जायो नालाय, बेनि थाखायनो माने 8 बोसोरनिफ्राय ओरै 18 बोसोरनिखौ आं बानायनाय जायो। बेखौहाय आं गोजाननिफ्राय माने जोलैखौहाय लाबोनानै न'आवनो बानायनाय जायो। बेयावनो नार्सारियाव, आंनि नार्सारियाव बेयाव बानायनाय जायो आरो फुलिखौहाय। बेसे बोसोराव गायजेननायनिफ्राय फिथाइखौ मोननो हायो? नोंनि फुलि गायनायनि सायाव बियो माने 3 मासनिफ्राय गायजायो नालाय, फुलि बेगर सोजेननायनिफ्राय 3 मासनि उननिफ्राय माने हायाव गायसारजानाय जाजेनो होनोबा नों बे 3 मासनिखौ गायोबा नों बिदिनो 2.5 बोसोरफ्रावहाय फिथाइखौ मोनहैगोन। ओमफ्राय बिफां बिदि फुलि एसे गिदिरखा गायोबा 2 बोसोर, 1.5 बोसोर, 1 बोसोरनिखौ गायोबा नों बिदिनो 1.5 बोसोर बिदि टाइमाव मोनहैगोन आरो फिथाइखौहाय। ओमफ्राय बिदिनो 2 बोसोराव मोनहैगोन, बेबायदि आरोखि। हानि गोनांथिया माबायदि सेलेक्सन जानांगौ? हानि गोनांथिया सेलेक्सन होनोबा माने बियो 12 मास फिथाइ थायो नालाय, बेनि थाखायहाय माने हाया थान्दा जायोबा बहुत मोजां जायो आरो माने खरान बोथोरावबो हा थान्दायावबा माने थेफा जाया आरो फिथाइफ्रा बिराद मोजाङैनो माबा मोनगोन आरो बेगरखौहाय गोग्गो मोनजोबगोन आरो। जों मिथिनो मोनदों बा खोनादों बे जिथु कक'आ चकलेट बियो गुबुन गुबुन रोखोमनि थायो होननानै। थ' एक्सुवेलि नोंथांनाव मा मा रोखोमनि दङ? बियो 4 भेराइटिस थायो कक'आया, ओमफ्राय बेखौनो क्रसिं खालामनायबो जायो। 4 भेराइटिस थायो, मेनलि 4 भेराइटिस आरो बेवहाय 4 भेराइटिसखौ आं खिन्थानोसै। क्रिलिय' होनो मोनसेया, ओमफ्राय मोनसेया निक'नाल होनो, मोनसेया फरेस्टेर' होनो, मोनसेया ट्रिनिटेरिय' होनो आरो। ओमफ्राय बेनिफ्रायनो मोनसे हाइब्रिद ओंखारगोन आरो माने टटेल 8था जायो आरो बेखौनो दा क्रसिं बानायनानै A+C बिदि माबाहैबावबाय आरो क्रसिं माने बेबायदि क्रसिं खालामनायखौ प्लास हैदेरनाय जायो आरो दा सम। मा मायाव दङ? आंनाव दङ दायो ना, आंनाव 4 भेराइटिसआबो दङ, माने क्रिलिय', फरेस्टेर', ट्रिनिटेरिय', निक'नाल बे 4 भेराइटिसआबो दं। ओमफ्राय 8था जाहैगोन आरो हाइब्रिदजों लोगोसे आरोखि। बे 4 मेन भेराइटिसआनो दङ आरो डिमान्डेबल माने माबायानो
दा फिथाइयानो आंनाव दं आरोखि माने ओरैनो बेसे बिगासो दा बे आबादखौ खालामना दं? आङो माने टटेल दायो 6.5 बिगाखौ खालामनानै दं आरो माखासेया थायथ'वाखै देग्लाय बिबार बारदों माखासेया थायबाय आरो बेबायदि आरोखि गोबाङानो गोनो गोथो जायो बा गासैबो सुबुंफ्रानो मिथिया जे बे कक'आ चक्लेटआ मा एक्सुअलि बिनि फिथाइनिफ्राय मा खालामनाय जायो मा दिहुननाय जायो? मेनलि बे फिथाइनिफ्राय जों मोनथियो जाहैबाय आरो बेखौहाय माने चक्लेटआवहाय बाहायनाय जायो चक्लेट पर्पसाव बाहायनाय जायो केकआव बाहायनाय जायो बिदिनो बिस्किटआव बाहायनाय जायो बेबायदिनो मेडिकेल पर्पसाव बाहायनाय जायो बेबायदिनो ओमफ्राय कस्मेटिक बेफोरबायदियाव बाहायनाय जायो आरो बेखौहाय बेसेनफ्रा माबायदि? बेसेना बुंनो थाङोब्ला माने आप डाउन जाबाय थायो बियो नोंसोरो नायनोबो हागोन नेटआवहाय गुगोलफ्रावहाय सार्च खालामना नायनो हागोन माने कक'आ चक्लेट बियो ड्राइ खालामनानै नों सिड्सखौहाय फानोबा बियो गैयाबाबो 1200 1500 बेबायदि आरो ओमफ्राय एट प्रेजेन्ट जों फाननो जाहैबाय जा फिथाइ मोननाय बे फिथाइखौहाय माने खानानैहाय बेखौहाय सिङावनि सिड्सखौ दिहुननानै बेगरखौ दिहुननानै जोङो बिदिनो 500 थाखा बिदिनो 450 थाखा केजियावहाय फाननाय जायो पार केजि मार्केटआ माबायदि जायो जोंनि ओनसोलाव? मार्केट होनोबा जोंनि क'क्राझार डिस्ट्रिक्ट बिदिनो चिरां डिस्ट्रिक्ट बहुद मोजां आरो दा माबाफ्रानो बेफारिफ्रानो फैनानै लांफैयो आरो न'आवहाय ओमफ्राय दा बाक्सा डिस्ट्रिक्ट ओमफ्रायहाय बेबायदिनो अदालगुरि डिस्ट्रिक्ट ओरै सानजा ओरैजोंहाय एसे माने मार्केटआ माने हाबहैस'वा आरो बेफारिफ्रा दायो आं बेखौबो माबा खालामगासिनो दङ आंनि जाय सिना जाना मानसि बेखौहाय आं कालेक्सन खालामो माने दोनगासिनो दं आरो दा बाक्सा डिस्ट्रिक्टआवबो सासे दंखायो कालेक्सन खालामनानै बिसोरो लाबोयो आरो माने बेबायदि कालेक्सन खालामनानै नोंथांनिफ्राय हरो नामा? औ कालेक्सन खालामनानै दस्रा गुबुन गुबुन डिस्ट्रिक्टनिफ्राय कालेक्सन खालामनायाव आंनाव जमा जायो स्टक जायो ओमफ्राय बेनिफ्राय बेफारिफ्रा लाना थाङो आरो बबे जायगायाव लाङो बिसोरो ओरै बेंगलथिंजायनि बेफारिफ्रा कलकातायाव बारहोयो ओमफ्राय ओरै बरपेटा साइडना गुवाहाटियाव हैनाय जायो आरो फेक्ट'रियावहाय बेसेसो खनसे हरगासेयाव बेसेसो हरनो हायो? ओरैनो दाथ' मानसिफ्रा एफाग्राब गायसावाखै माने 2 इयार्सनिफ्रायबा बहुद मोनसिगोन दायो बिदिनो 30 केजि 50 केजि बिदिनो 40 केजि बिदि जायो आरो माने बिनि गेजेरावहाय जमा जानानै हरनाय जायो आरो जिहेथु जों मिथिनो मोनदों नोंथाङा बे कक'आनि जिथु फुलिबो फानो बा फुलिबो खालामनानै गुबुन गुबुन सुबुंफोरनो हरनानै गायहोगासिनो दं होननानै एक्सुअलि माबायदि बानायो नोंथाङा आरो बे जिथु फुलिफोरखौ मा बेसेनाव हरनाय जायो बा बबे बबे जायगाफ्राव हरनाय जायो? फुलिबो बानायो नंगौ माने बेखौहाय बानायनानै जेन'बा 3 मान्थसनिफ्राय फानजेननाय जायो 3 मान्थसनिखौ बिदिनो 30 थाखा बिदिनो 40 थाखा 50 थाखा 60 थाखा बेबायदिनो माने बैसोजों लानानै फाननाय जायो आरो दा सम एट प्रेजेन्ट ओमफ्राय लांफैयो होनोबा दस्रा स्टेटनिफ्राय लांफैयो बेबायदिनो बेंगल साइडनिफ्राय लांफैयो ओरै मेघालय साइडनिफ्राय लांफैयो बिदिनो गार' हिल बेथ' माबायानो जाहैबाय मेघालय स्टेटआनो जाहैबाय ओमफ्राय आरो दस्रा स्टेटनिफ्राय होनोबा त्रिपुरानिफ्राय लांफैयो बिदिनो अरुणाचलनिफ्राय लांफैयो गुबुन गुबुन माने स्टेटनिफ्राय लांफैनाय जायो बिसोरो फैनानै बिसोर जुदि नोंथांनाव लांफैयोब्ला नोंथांनि मोन्दांथि बा नोंथांनि साननाया माबायदि बा गोसोआव माबायदि मोनो जिहेथु गोजान गोजाननिफ्राय बिथांमोनावसो लांफैयो आं बुंनो सानो आरो माने बहुत गोजान गोजाननिफ्रायनो इन्ट्रेस्ट जानानै गायनो जेन'बा लांफैयोबा माने जोंनि बडलेण्डआथ' खाथिल'सो जायखिजाया थाबैनो लांफैनानै गायजानो लुबैयो आरो जेन बिसोरबो एफा गोजाननिफ्रायनो जेन'बा गायनो माबा जानानै लांफैयोबा जोंनि बर'फ्रा मानो गायनो हाया बेखौ आं सानो आरो बिदि आबादखौ एक्सुअलि गुबुन गुबुन जायगाफ्राव दासान्दि बारा मावा मेनलि जोंनि नर्थ इस्टआव होनोबा गार' हिल्सआवनो टप दा बियो सोलिदों आरो बेयावहाय गैयालाबो 18 इयार्स 19 इयार्सनि बिफांखौ मोनो बेबायदि आरोखि ओमफ्राय जोंनि इण्डियानाव होनोबा केरेलायाव टप मावनानै दङ आरो बिनि आबादखौहाय बे जिथु कक'आ चक्लेट एक्सुअलि बिनि गुबै बेनिफिटआ मुलाम्फाया मा? गुबै बेनिफिट होनोबा माने बेखौहाय फेक्ट्रियाव लांनानै माने जाय चक्लेट बानायो जाय माबा बिस्किटाव बाहायो बेफोरो बहुद इनकामाव माने फाननो हायो आरो जा जों
कृषक जाय जोंबो गायो जोंबो ओरैबायदि मोजाङै प्राइसै मोनगासिनो दं आरो प्रेजेन्टआवहाय दा बहुत मोजां आरो प्रेजेन्टआव बे दानि दामा आरोखि नोंथांमोननियाव मोनसे जों सम मोनबाय थादों नोंथांमोननि मोनसे इउटुब चेनेल नोंथांजों लोगोसे बे खामानिखौ मावनायाव नोंथांनि अनजालि बिसि बिथाङा नोंथांजों थाफानानै माखासे समफोराव मदद होनायखौ जों नुनो मोनदों एक्चुअलि बिथाङा नोंथांखौ माबायदि थुलुंगा होयो बे खामानि मावनो मेनलि माने बे खेथ्रआव बुङोब्ला माने आं दखानाव बुंनाय बायदि जायो आरो मेनलि आं बै समावहाय माने गायदोंल'मोन गायनानै आं बेफारिफोरनो आं फिथाइखौ बिगरखौ फानहरबाय थादोंमोन बे समावहाय बियो आंनि वाइफआ आंनि हिन्जावा बुंबाय आरो बेबायदिल' जोंल' जानाय नंला जों बेलेगनिफ्राय माने लाबोनानै जोलैखौ लाबोनानै जोंनावनो बानायनानै जों फुलि बानायनानै बेलेगखौबो गायहोदिनि दस्राखौबो गायहोदिनि बड'लेण्डआवहाय जेसेबां इन्टारेस्टेड जेन'बा गायनो इन्टारेस्टेड जायो बिसोरबो गायथोंसै जेन बिसोरबो जेन' उन्नति जायो बेखौ माने आंखौ बेबायदि थुलुंगा होजेनदों आरो बेनिफ्रायनो आं हिन्जावनि दारैनो माने बे नार्सारिखौ स्टार्ट खालामनाय जादों आरोखि नोंथांनाव नार्सारिबो दं नामा? औ दाथ' नार्सारिबो दङ आंनावहाय ओमफ्राय ब्रान्सबो खुलिनाय जाबाय उदालगुरियावहाय थांनाय बोसोर अक्ट'बरावनो खुलिदों उदालगुरि डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय बेरगाव 2 नं थथ्लापारायावहाय बेवहायबो ब्रान्स दङ आंना दायो ओमफ्राय मेनना जाहैबाय बेंटल ओमफ्राय जा आंना पार्टनारशिपआव गार' हिल्सजोंहाय टाइप सासे आंनि सिगांनि फुलि लाबोनानै गायफैनाय जाय मालिक बेजोंहाय आं माने नार्सारिखौहाय माने पार्टनारशिपआवहाय खालामनाय जादों आरो बैफोर जायगायावबो जुदि नांगौब्ला मोननो हागोन आरो माने उदालगुरि डिस्ट्रिक्टनाथ' मेनलि बेनो उदालगुरि बे गावसिनि बेरगावआवनो लागासिनो दं आंनि ब्रान्सआवनो दा मोजाङैनो आं रेसपन्स मोनदों आरो जों खुलिहैनानैबो माने बहुत माने इन्टारेस्टेड मानसि दं उदालगुरियावबो गायदों आरो दा बहुत मोजां रेसपन्स मोनदों आरो जों जिहेथु मिथिनो मोनदों जे नोंथांनि नार्सारियाव गोबांथार सुबुंफोरा बे फुलिफोरखौ लांनो फैयो होननानै नोंथांखौ मोनसे बेस्थ'था आरो बिजि बे खामानियाव थादों होननानै सानसेयाव माबायदि सुबुंफ्रा फैनानै बेसेबां लाङो आरो नोंथाङा बेसेबांसो फुलिखौ मास मोनसेयाव हरनो हायो मास होनोबाथ' बहुत बुरजा थाङो खिन्थु दिनाव गैयालाबो मोननै ब्रान्सजोंहाय जोंना गैयालाबो बिदिनो 8000 बिदिनो 7000 फुलिया थांगासिनो आरो माने मोननै बे उदालगुरि ब्रान्सनिजों नै आंनि मेन हेडनिजों गैयाबाबो बिदिनो 6000 5000 5500 बा 8000 समाव बेबायदि दा एट प्रेजेन्ट माने गायनाय बे बोथोर ना मेन बोथोरावहाय बेबायदि दिनावनो 8000 6000 5000 5500 फुलिया जोबखायो आरो नोंथांनि मोनदांथियाव नोंथाङा बे बाथ्राखौ मिथिगोन बे आबादखौ खालामनायावहाय गुबैयै मा हारिनि सुबुंफोरा बांसिनै गोसो होदों दा बे समावहाय दा बुङोला माने मेनलि जोंनि बर'फ्रा बिराद माने इन्टारेस्टेड जादों आं बेखौ मोजां मोनदों आरो जोंनि बर'फ्राबोदि बिदि माखासे अफिसार लाइननि माखासे लेक्सारार बेफोरबो डक्टर बेफोरबो गायदों माने जोंबो उनाव रिटायार जायोबा बेजोंनो जेन इनकाम मोननो होननानै माने स्टुडेन्टफ्राबो गायदों आं बहुत मोजां मोनदों बै समनिफ्रायनो आं बुंदों स्टुडेन्टफ्राबो गायनानै ला 2 बोसोर 2.5 बोसोरनि गेजेरावनो माबा मोनसे नोंथांमोनाबो माने माबा मोनसे प्रफिटखौ मोनगोन होननानै दा बहुत माने स्टुडेन्ट बिदिनो जब मावनाय अनेक माने जोंनि बर'फ्रानो इन्टारेस्टेड जानानै बहुत गायदों आरो माने बेखौ आं लांफैनायखौ मोननानै बहुत गोजोननाय मोनदों आं जोंनि बर' हारिफोरखौ बिदि गायनायखौ मोननायखाय आरो बे समाव मोनसे बाथ्राखौ जोङो मिथिनो लुबैगोन जितु जागायजेननायनिफ्राय नोंथाङा दिनैसिमहालागै बे जितु आबाद खालामनायाव बा बे खामानिखौ मावनायाव माबायदि खस्थ' बा दुखु सुखुनि गेजेरजों बा माब्लाबा हेंथा हेंसिनि गेजेरजों माबायदि खस्थ' मोनबोआ बिनि माखासे बाथ्राफोरखौ मिथिगोन नामा जों जेरावबो माने नेगेटिभ पजिटिभआथ' थाखायो बेखौ माने सौसिलांनायासो गावनि मेन माबा थांखि जाहैबाय फार्स्ट टाइमावहाय जेला आं फुलि लाबोनानै गायफैदोंमोन बे समावहाय माने आंबो बहुत खस्थ'जों लाबोनाय जादों आरो बे फुलिफोरखौहाय बुंनो थाङोबा माने आं बुंबाय थायो आंबो माने सासे एसे गाहाय थाखोनिफ्रायसो माने माबानाय खस्थ' माने मोनलायनाय जेबो थायाखै माने बे गायनाय समाव एसेसो एम्फौ जायो माने मिथिंगायारि एसे माने प्रब्लेम होयो बेफोर माखासे मेडिसिनफोर मोनथियामोन बै समावहाय दाथ' मोनथिबाय बेखौ मारै रेहाय खालामनांगौ बे समाव दा एसे खस्थ' मोनबोदोंमोन दानि समाव खस्थ' मोननाय नंला आरो जोङो मिथिनो लुबैगोन जे
बे आबादखौ मावनायाव नोंथाङा जे बे आबादखौ खालामगासिनो दं बेबायदिनो बोसोराव बेसेसो रां आरजिनायखौ नोंथाङा मोननो हाखो? बोसोराव होनोबा एसेसो माने न'खर सुंथाइ माने बेखौ खालामनो हायो आरो माने एफाग्राब माने बुंजोबला आं जास्ट माने न'खरखौ सापर्ट खालामनो थाखायहाय जथेस्थ' मोनो आरो दा सम दा नोंथाङा न'खर सोलिगासिनो दं बेजोंनो? न'खर सोलिनो हादों आरो दा सम माने प्राइभेट जब मावनायनिफ्राय बहुत साबसिनाव सोलिनो हादों आरो जोङो नुयो जोंनि ओनसोलनि बा जोंनि हारिनि खायसे सुबुंफोरा सोलोंथाइ लानायनि उनावबो साख्रिल' नागिरनायखौ नुनो मोनो लाइमोनफोरखौ आरो बिसेसके नाथाय बिथांमोनहा जायखिजाया मोनसे आबाद गोबांथार आबाद मावनानै रांखान्थि खामायनो हायो बा रां आरजिनो हायो जेरै नोंथाङाबो दिनै कक'वा आबाद मावनानै गावनि आथिङाव गसंनानै दङ थिग बेबायदिनो गुबुन गुबुन आबादखौ मावनो हायो नाथायबा जों नुनो मोनदों आबाद बिथिङाव गोसो होआलासिनो बा माबा मोनसे फिसिनाय बेलायाव गोसो होआलासिनो साख्रि बाख्रि नागिरनायखौ नोंथाङा फोथायो नामा जे आबाद मावनानैबो गावनि जिउखौ दानो हायो साख्रिनि अनगाबो होननानै बेनि सायाव मा बुङो? बिनि सायाव बुङोब्ला माने आं फरायनानै थानाय स्टुडेन्टफोरखौनो बुंनोसै आरो मेनलि जायफ्रा फरायनानै थाबाय जेन'बा जोब्बाय कमप्लिट जाबाय नोंथांमोना माने जबखौबो नागिरनांगौ नागिरनाङा होनाखै आं माने नागिरबाय था जबखौबो ओमफ्राय होसोबाय था बेबायदिनो बेजों लोगोसे माने नोंथांमोना गावबा गावनि बारि बागानावहाय जोंनि बर'फोरनावथ' गैथारा होमबाबो बिगासे बिगानै बिगाथामाथ' गय बागाना थाखायो बेवहाय नोंथांमोना बे कक'वा चक्लेटखौ गायनानै लानो हायोबा मोजां नोंथांमोननि न'खरखौहाय बियो फिउचारावहाय जेन'बा जब मोनाबाबो बियो माबा मोनसे नोंथांखौ सुंहैगोन आरो बे कक'वाखौल' नङा आरो माखासे बिथिं माखासे बिदिनो माबा मोनसे खेथि खालामनाय मानाय बेफ्रावबो नांथाबनांगौ जेरै दस्रा कान्ट्रिफ्रा डेभलपिं कान्ट्रिफ्रा मारै हल साराउन्डिं डेभलप जायो बेफोरबायदि माने आबाद मावग्राफ्राबो थानांगौ जेन'बा जब मावग्राफ्राबो थानांगौ बेबायदिजोंसो हल माने साराउन्डिंखौ माबानानै एनभारमेन्टखौ लानानैसो ना मोनसे डेभलप कान्ट्रि जायो नालाय बेबायदिनो जोंनि बर'फ्राबो इयुथ्सफ्रा दानिफ्राय माने साख्रि नागिरनायावल' जों गोसो होआ जेन'बा साख्रि नागिरनायजों लोगोसे माने गायनाय फुनाय बेफोरबायदि खेथि खालामनायखौबो खालामबाय थायोबा मोजां आरो माने जुदि बेबायदि आबाद खालामनांगौबा गावखौ फिजिकेलि मेन्टेलि माबायदि प्रिपारेसन खालामनांगौ? फिजिकेलि मेन्टेलि प्रिपेरेसन खालामनांगौला नों एसे सोरबा गाइडेन्सआथ' नांगौ जाग्रोखायो मानो होनोबा जेन'बा सोरबा सासेनि दारैसो एसे रोंनाय जायो नालाय माने नों डाइरेक्टलि सोरबा सासेनि नुनायखौ जेन'बा इनकाम जायोनो होननानै गरम जानानै गायब्रबमालासिनो दान्दिसेनि उनावनो डाउन जानाय बेफोरबायदि जानो नाङा नों फिजिकेलि माने आं हागोन ना हाया बेखौ नायग्रोनांगोन आरो सानग्रोनांगोन आं साक्सेस जाहैगोन ना जाहैया बेखौ नों बबे बिथिंजों आं माबायोला साक्सेस जागोन बेखौहाय आं सोरनिफ्राय हेल्प मोनगोन बेखौहाय नायगिरग्रोनांगोन होमबासो नों साक्सेस जाहैगोन आरो बे जेन'बा बेनिफ्राय दा जाखिनि नोंथाङा दा आबादखौ बा नार्सारिखौ खालामगासिनो दं इयुन थांखिया माबायदि खालामलांनो सानदों? इयुन थांखि होनोब्ला माने दा आं बिफां गायबाय बिफां गायनानै आं नार्सारिबो बानायबाय आरो सेकेन्ड माबाया जाहैबाय बियो दा आंनावनो माने स्टक खालामो आं सेस्था खालामगासिनो दं दा खालामगासिनो दंखायोबो आस्ते आस्ते फिसा फिसा दा माने प्रडाक्टआथ' बारा जायाखै नालाय उनावहाय हिउज प्रडाक्ट जायोबा आंनावनो स्टक खालामनानै माने फेक्टरिजों जों टाइप जाखाबाय माने कन्टेक्टआव दंखासै फेक्टरिया माने लागोनखौहाय जों खोथा होनानै दंखायो माने बुरजा माने स्टक खालामनानै बेलेग माबायावहाय फाथायनायनि जों बिदि रायलायनानै दंखासै आरो नोंथांनि नुनायाव बा मिथिनायाव जोंनि ओनसोलफोराव कक'वा आबादखौ बेसेसो गायखो दासान्दि? दा सम बुङोब्ला थांनाय बोसोराव एसे खममोन देग्लाय बुङोब्ला बहुद माने मानसियानो गायबाय आरो सारमोन MLA बिदिनो कन्ट्रेक्टर गासैबो माने दा गोसो होबाय आरो बे कक'वानि बेलायावहाय माने बिराद गायबाय आरो बिराद बुरजा माने हाजार जन मानसिया गायबाय आरोखि जुदिअ बे आबादखौ बयबो खालामो इक'नमिक बा रांखान्थि बिथिङाव जों हिसाबै माबायदि जौगानायखौ मोननो हागोन? जौगानाय होनोबा माने
एसे नामायनाय दावखोनाय होननायाथ' थाखायो माने फाननाय बायनाय बेफोरावहाय एसे आप डाउना जाखायो जेरै गयफोरखौनो नाय देग्लायनि बोसोराव दावखोदों थांनाय बोसोराव एसे खममोन बेफोरबायदिया जाखायो बेखौ साननानै रावबोदि जेन गाया माथिं थाया माने बियो इन्टारनेशनेल मार्केट बियो गासैबो कान्ट्रियावनो इउज जायो चक्लेट बिथिङाव होन मेडिकेल बिथिङाव होन बेफोर गासैबो कान्ट्रियावनो नांगौ जायो मानो होनोब्ला चक्लेटनि बेलायावला बुंनो थाङो आं एफाग्राब डाउन जानाय नङा बेनि थाखायनो जों बेखौ गायनानै लायोला माने जोंनि डेभेलपआव बर'लेण्डआवबो माने डेभेलपना अट'मेटिक बियो फैखागोन आरो माने कक'वा आबादखौ खालामो जिहेतु गोबां आबादारिफोरखौ फार्मारफोरखौ जोङो सम सम नुबाय थादों जे सरकार बिथिंनिफ्राय माबा मोनसे हेफाजाब होनाय बा मदद खालामो बेबायदि मदद खालामनायफोर मोनफेरबाय नामा नोंथाङा? आं दासिमाव माने सरकार बिथिंनिफ्राय मोनाखै माने सासे सार आरो बियो माने जोंनि माबाखौ बुंदोंमोन आरो नोंसिना नार्सारिया बिदिनो रेजिस्टार जाबाय नामा होननानै बुंदों आरो ओमफ्राय बे समाव बुंबाय आं बे समाव नार्सारि रेजिस्टार जाथ'वाखै ओमफ्राय बे समाव बुंबाय आं सार रेजिस्टार जाथ'वाखै बानायगासिनो खारगासिनो दं ओमफ्राय रेजिस्टार खालामनानै लाबो आं माबा मोनसे अनसुंथाइ हरगोन होननानै बुंदोंमोन आरो सारा ओमफ्राय बेबायदिनो सार थिननाय बायदिनो जों नार्सारिखौ रेजिस्टार खालामबाय रेजिस्टार खालामनायनि उनाव गासैबो माने डकुमेन्टसफोरखौ साबमिट होनानै दङ माने बे साबमिट होनाया उनाव जागोन आं बेखौ सेस्था खालामो आरो माने सरकार बिथिंनिफ्राय माने हेल्प होयोबा आङो माने आं साबसिन माने ग्रुप जालांगोन आं बेखौ आसा खालामो आरो थारमाने मदद मोनोबा मदद मोनोबा माने साबसिन खालामनो हागोन आरोखि माने दासिम मोनथ'वाखै आरो माने जिहेतु नोंथांखौ दा बयबो सिनायसै आरो गुबुन गुबुन जायगाफोरनिफ्राय नोंथांनाव बे आबादखौ बा बे नोंथांनि कक'वा फुलिफोरखौ लांफैसै बे हिसाबै सरकारा नोंथांखौ मदद खालामोबा आरोबाव दा जिखिनि लेभेलाव नोंथाङा खामानि मावनानै दंगासिनो दङ बेनिफ्राय माबायदि लेभेलावहाय खामानि मावगोन होननानै गोसो सिङाव नोंथाङा साननानै दं? डेफिनेटलि माने गोसो सिङाव फिउचाराव साननाय दं आरो सासे माने एसे माने बड'लेण्डनि सासे फेमास माने कृषिक जानो गोसो दं आरो माने सरकार बिथिंनिफ्राय मोनोबा हेल्प मोनोबा आरोखि आसा थिदों आरो मोनसे खोथाबाव जुदिअबा बे नोंथांनि ओनसोलनि बा बे ओनसोलनि सुबुंफोरा बे आबादनि बागै माबा मोनसे मिथिनो लुबैयोब्ला थारैनो नोंथांनिफ्राय माबोरै मिथिनो हायो? स्क्रिनाव बिथांमोना नाम्बारखौ होना होथोंसै बिनि बारै स्क्रिनाव नाम्बारखौहाय डायल खालामनानै आंनाव सोंहरनो हागोन बा सोरबाफोर माने डाइरेक्टलि आंनि न'आव फैनानैबो मारै खालामो मारै मायो बेफोरखौ सोंनानै लानानै एसे सोलोंनानै लांनो हागोन आरो आं जा बेसेबां हायो बेसिक नलेजखौहाय आं ट्राइ खालामगोन आरो माने होनो दासान्दि फुलिखौहाय नोंथांनिफ्राय हरबाय थानाय जादों दासिमथ' एट प्रेजेन्ट माने बियो गायनाय सिजन माने मार्चनि 15निफ्राय बिदिनो अक्ट'बरनि 15 थारिखसिम गायगोन दा बियो एट प्रेजेन्ट सोलिगासिनो दं आरो दा गायनाय बियो बेस्ट सिजन आरो फुलिया एभेलेबेल दं फुलियाथ' एभेलेबेल दं दा हरबाय थानाय जायो आरो एक्सुवेलि गुबैयै बे आबादखौ खालामनोब्ला माबायदि हानि गोनांथिफोर जायो? गोनांथि हाला माने एक्सुवेलि जोंनि माबायावथ' बड'लेण्डआवथ' गय बागाना थाखायो बेवहाय एक्सट्रा हा नाङा आरो माने गय बागाननि सिङाव जायो बा राबार बारि दङ जोंनि बड'लेण्डआवहाय राबार बारि सिङाव जागोन बिदिनो नारेंखल बागान सिङाव जागोन थालिर बागान सिङाव जागोन एक्सट्रा हा नाङा आरो बेना माने माखासे बागाननि सिङावनो इन्टारक्रपिं आबाद नालाय बे बागान सिङावनो जायो आरो जोबथा फारसे थांदिनि जोङो बे समावहाय मोनसे बाथ्राखौ आरो सोंबावनो लुबैबाय नोंथांनिफ्राय जोंनि लाइमोनफोरा बा जोंनि सुबुंफोरा आबाद बिथिङाव खामानि मावनो थाखाय नोंथांनिफ्राय जितु नोंथाङाबो सासे जोङो आबादारि होननानै बुंनांसिगोन नोंथांखौबो मा खावलायगोन जायफ्रा आबाद मावनो गोसो दङ माबायदि मावजानो लुबैयो आरो आबादनि जितु फोथारावहाय खामानि मावनो थाखाय जोंनि सुबुंफोरखौ खामानि मावनो ओंखारबोनो थाखाय नोंथाङा मा थुलुंगा होनो सानो बे समाव? बेखौनो बुंनो सानो आरो आं माने सिगांनि समाव जोंनि बिमा बिफा बिबै बिबौमोना माने जानो थाखाय माइ गायनाय जायोमोन ओमफ्रायहाय एसे फैसा मोननो थाखायहाय गय गायनाय जायोमोन बा खमला गायनाय जायोमोन खिन्थु दानि मुगायावहाय गोदान आबाद गायनो हासै आरो ना
जेरै वाटारमेलन बिदिनो स्ट्रबेरी बिदिनो बानलु सिब्र बिदिनो बेलेग बेलेग माने जेरै कक'आ चक्लेट भेनिला बिदिनो गुबुन गुबुन माने दानि बे माबायावहाय निउ जेनेरेसनावहाय बहुद गोदान गोदान माने दा आबाद फैबाय बेफोरखौ माने फल' खालामनानै बा सासे मानसिनिफ्राय गाइड खालामनानै सोरबा स्ट्रबेरी गायदोंब्ला बे स्ट्रबेरी गायनाय बिथां बेजोंहाय सोलोंनानै गायनो हागोन जेन'बा आं कक'आ गायदों आंनिफ्राय एसे एनै जेन'बा आं बेसेबां हायो आंनिफ्राय सोलोंनानै माने गायनो हागोन बेबायदिनो जायफोरा माने मेन बिथांमोननिफ्राय माने एडभाइस लानो मारै खालामो मारै मायो गायनानै माने सोलोंनानै गायनो हागोन आरो बा माने डेफिनेटलि नोंथांमोनाबो माने गायनानै साक्सेस जानो हागोन बेबायदिनो जों ज' माने बड'लेण्डआवहाय बेबायदिनो गायनाय फुनायावनो होन बा राजखान्थि बिथिङावनो होन बा फरायनायावनो होन बेबायदि माने ज'यैहाय आखाइ हमलायनानै माबायोबा माने बयबो आं सानो माने दावगागोन जोंनि बर' हारिया दावगाथारगोन जों नुनो मोनो सम बा जों नुगासिनो दङ जोंनि सुबुंफ्राव बिसेखि जोंनि बर' सुबुंफोराव दासिमबो जों नुनो मोनो वान टाइमल' माने आबाद मावो खनसेल' आबाद मावो बोसोराव माइ गायबाय बे हाखौ ओरैनो दोनबाय दा जायफोरा हाखौ ओरैनो खालि दोनो बै हाफोराव जोंथ' आबाद मावनो हायो निस्सय हायो थ' जोङो बै हाफोराव मा रोखोमै जोङो आबाद मावनो हायो बा नोंथांनि साननाया बैयावहाय माबायदि माबायदि आंनि बुंनो थांनायाव बेनो आरो माने जोंनि बर' मानसिफ्रा माने जानो थाखाय माइखौ गायबाय हयथिक बोसोराव खनसे माइखौ गायथारखागोन आरो जोंनि बर'फ्रा माइखौ गायनानै माने हाबाय हानानैहाय बिदिनो न'आव बुथुमनानै लाबोबाय बिनि उनाव जोंनि हाफोरा 10-12 बिगा 30 बिगालाबो ओरैनो थाबाय आरो लांदां थाबाय बिनि समावहाय नभेम्बर मासाव हानानै न'आव लाबोखाङोला बिनि उनावहाय माखासे बिदिनो वाटारमेलन दं वाटारमेलनखौ नभेम्बर मासाव गायो नभेम्बर मासाव गायोला नों बे गरम बोथोर फेब्रुवारि मासफ्रावहाय आरामसे फाननो मोनगोन अब्ला नोंहा डाबल इनकाम जेनेबा बेबायदिनो ग्रोब मावलांबाय थायोबा माने बिराद मोजां आरो माने जों हाखौ खालि दोननो नाङा जोंनि बर'फोरनाव बहुद हा थायो बेनि थाखायनो माइ गायखाङोबा बिदिनो नेक्स्ट माबा दस्रा आबाद बेबायदिनो ग्रोब मावलांबाय थायोबा बिराद मोजां आरो ओमफ्राय बेबायदिनो आं मोनसे खोथा बुंनो सानो आरो जोंनि बर'फ्रा माखासे राजखान्थिजोंल' खारदो बेखौ बुंनो थाङो राजखान्थिजोंल' खारनो नाङा नोंथांमोना जाय मावग्रा मानसिफोर बिसोरो मावबाय था जाय राजखान्थि सालायग्राफोर बिथांमोना सालायबाय थागोन बेबायदिनो जाय फरायग्रा स्टुडेन्टफोर बिथांमोना फरायबाय थाथों बेबायदि आरोखि माने आरो माखासे मानसि बिदिनो जोंनि बर'फोरनि आखु दं गोदोनिफ्रायनो एसे लोंनाय जानायजों माने गब'नानै दं बिथांमोनाबो जेन निउ जेनेरेसनफ्रा दानि बेबायदि जों माने गोजावालासिनो ड्राग्स एडिक्टेड जायालासिनो बा मोजां लामाजों जेन'बा बेबायदि माबायाव थायोबा बेस्थ' थायोबा आं डिफिनेटलि सानो आरो जोंनि बर' हारिखौ रावबो माने फेजेननो हानाय नङा आरो गादबनो हानाय नङा जोङो मिथिनो लुबैदों बिथां दानसोरां बसुमतारिनिफ्राय कक'आ जिथु गायनाय बेखौ बोसोराव मा समावहाय गायनो हायो आरो बिनि फिथाइखौ बोसोराव खनबेसे मोननो हायो बेफोरनि सायावहाय एसे फोरमायोबा मोजां जों सानो गायनायनि बेला होनोबा माने दंफां लाइफां गायनाय सम बेबायदि मार्च एप्रिलनिफ्राय लानानै बेबायदिनो बियो अक्ट'बर खावसेसिम लागै गायजायो आरो बेबायदिनो ओमफ्राय बेखौ गायखांनानै माने 2 बोसोर 1.5 बोसोरनि गेजेराव बिनि फिथाइखौ मोनगोन बोसोराव खनथाम मोनगोन आरो मास मोनब्रैजों माने बोसोराव खनथाम मोननो हागोन आरो बेनि फिथाइखौहाय बेनि फिथाइखौ गायनाय समाव माबा मोनसे हासारफोर होनायनि गोनांथि जायो नामा हासारनि बेलायाव होनोबा माने पियर अर्गानिक बाहायोबा माने मोजां आरो माने साइन्टिफिकेलि बे दिहुननाय हासारफोरखौ बाहायनो नाङा बेखौ बाहायोबा माने थाब माने थाइगागोन फिथाइया बिफाङा लास्टिं जानाय नङा अर्गानिक बाहायोबा माने लं लास्टिं जागोन जेन'बा 40 इयार्सआ आरामसिम मोनगोन आरो बिनि फिथाइखौहाय बे कक'खौ गायोबा मेनलि गोबोर हासार आरो खानस्रि बेबायदिनो बोरमा खि बेफोर ब्रयलार खि बेफोरो माने अर्गानिकआ बेस्ट आरो माने लं लास्टिं जागोन आरो बिफाङा बेबायदि बेफोर हासारखौ होयोबा नोंना बिफाङा 40 बोसोर आरामसे मोनगोन आरो
साइन्टिफिकेलि बे हासार दिहुननायफोरखौ होदलाबायना माबायोबा माने गैयालाबो 15 बोसोर बिदिनो 20 बोसोरावनो थायगाहैगोन आरो जोङो सम सम नुनो मोनदों जितु गोबां सुबुंफ्रा गायदों आरो गायनायनि उनावहाय बिफांफोरा थांजायाखै बिनि गेजेराव गायनायनि माबा मोनसे आदब बा टेकनिकफोर दङ नामा? दङ माने बेखौहाय मेनलि चकलेट बुस्थु नालाय बियो गोदै बिनि बिलाइयानो गोदै नालाय बिनि थाखायहाय माखासे एम्फौफ्रा जायो बेनि थाखायहाय मोनसे राहा दं माने बेखौहाय मोनसे एम्फौनि मुलि दं बेखौहाय माने सेक्रेटलि जायफोरा गायगोन बेखौहाय खिथाना होनाय जागोन बे आरोखि जुदि सोरबाफोर बे कक'आ बिफांखौहाय लांनानै गायनो गोसो जायोब्ला नोंथांनिफ्राय माबोरै मोननो हागोन? जायफोरा इन्टारेस्टेड गायनो गोसो नोंथांमोना स्क्रिनाव कन्टेक्ट नाम्बार होना होथोंसै बिथांमोना बेनि दारैहाय नोंथांमोना माने कन्टेक्ट खालामनानै फैनो हागोन बा आरो लकेसनावबो नायनो हागोन गुगोल मेपआवबो दं स्काई कक'आ चकलेट नार्सारि होयोबानो गासैबो डिटेल्सै मोनजोबगोन आरो थारैनो बिथांनिफ्राय जोङो गोबांथार बाथ्राफोरखौ बे समाव मिथिनो हाबाय बिथाङा दानसोरां बसुमतारी बिथाङा जोंनो गावनि जिथु रोंगौथि गावनि जिथु आबाद खालामनाय गावनि जे मोन्दांथि बेखौ जोंनि सिगाङाव बा नोंथांमोननि सिगाङाव बे समावहाय जोंनो फोरमायना होबाय जोबोरैनो मोजां बिथाङा आबादखौ बोरै खालामो जे कक'आ आबादखौ बोरै मावो हानि गोनांथिया माबायदि जानो गोनां दङ आरो बिथाङा पार्सनेलि गावनि जागायजेननायनिफ्राय दिनैसिम बिथाङा माबायदि दावगाबोखो बा हान्थिबोखो बेफोर गासै बाथ्राफोरखौ जोंनि सिगाङाव बुंथिबाय बा फोरमायथिबाय आरो नोंथांमोनहाबो बे समावहाय मिथिनो मोनबाय बे समावहाय दिनैनि जिथु नैबे जर'खा मोगा मोगि हाबाफारि बेखौ जोङो फोजोबनो सिगांबाय बे समावहाय जोंनो गावनि बेसेन गोसा समखौ होनानै दान्दिसे जोंनि स्टुडिअ'आव फैनानै जोंनो गोबांथार बाथ्रा मिथिहोनायनि थाखाय दानसोरां बसुमतारी बिथांखौ जोंनि BMN न'खरनिफ्राय गोजोननाय आरो साबायखर बावबाय खुलुमबाय।